बाथौ गौथुमनि आफादगिरि गाहाय नेहाथारि बारग' बिबानगिरि बिसायख'थि बे लोगोसे 1 एप्रिलावनो जागोन गुबुन गुबुन खोब बारा दिन गैला 12 दिन बिबाननि बिबानगिरि बिथांमोन एसे आगोलावसो एबार खोब सर्ट जोंनि जौसांनिफ्राय गावनि गोबां मुखुब बिसायख'थि जिखिनि देरहानो थाखाय हाबाफारिखौ बे गासैबो दोनथ'नानैब्लाबो मावगासिनो दं नैबे हाबाफारियाव नुजाथिनो हानाय नोजोराव फैदों जों बयजोंबो सिनायजाखानाय मोजांखौनो बुंनांगोन कारण बिभिन्न आथिखालाव दिनै इउपिपिएलनि अदालगुरि मावफुंगिरि बिथांमोना समस्तिनि बेनि अनगायैबो बिजाथि थामहिनबा बिटिआरनि लेङाइ गामि गाहाय मावफुं सोद्रोमा आरो जिखिनि रिपर्ट फैदों बे गबिन्द चन्द्र बसुमतारी आं आसा खालामदों जे बे मेलावनो बाहागो लानो हादों जेराव केन्डिडेट दं बेवहाय देरहाजोबगोन माइनाव हानजानि मोनसे खोथा सरसा जाबाय थादों फैनाया एसे मिथिनो थाखाय जि उन जादों एसे लेट उत्सुक जादों देखायदों आरो जिखिनि बिबुंथिफोरखौ खोनाफैदों जाखागोन स्वाभाबिक जोंहा बावैसो आं वेस्ट बेंगलनिफ्राय काउन्सिल सासे देरहानानै आलासि थामहिनबा सरकार दिनैनि दादों मेलनि बिजेपिजों लोगो जानानै गाहाय आलासि हिसाबै रमेश दायित्व चन्द्र मोनसे सुब्बा आरो दायित्व जोंनि मोननाय गेजेराव गोबावानो जायाखै मात्र मास मोनथामल' जों जादों बुजिस्लाबै जों बांद्राय बुजिस' हायै माने इलेक्सन खेलेगोन रावजोंब्लाबो बिथाङा बाथौ धोरोमनि सोमोन्दै बेखौ लानानै गोबाङानो हयथ' बुंनो हागौ जे नोंथांमोननो गबिन्द बसुमतारी लुभिया मानसि नामा गुवारै डेपुटि चिफ पस्टआवबो आरो एमएलए गेलेदों बेबायदि मोनसे प्रश्न जाखागोन जानो हागौ आं एक्चुअलि दिनै बे इलेक्सन गेलेनो नागिरलायाखै जा उदालगुरि समस्तियाव जोंनि बिरुद्धे जायजों कन्टेस्ट खालामगोन बेखौ आथिखालाव बिथाङा इतिमध्य 20 बोसोर उदालगुरि समस्तिखौ दखल खालामनानै दोनदों आरो बिथांखौ जिखुनु मानसियानो फेजेननाय नङा होननानै पार्टिनि दैदेनगिरिफ्रा रियेलाइज खालामदों सानखांनायखौनो बिथांमोन हानाय दा आंखौसो नागिरदों आं गेलेनो गोसो गैयामोन खिन्थु थेवबो दिनै पार्टिनि दैदेनगिरिफ्रा दा आंनि मा नुदों आं मिथिया खिन्थु माबाफ्रा जोंनि दैदेनगिरिफ्रा बेखौ नागिरदों जे नों गेलेबासो नों गेलेनांगौ आं गोसो गैयाबो गेलेबाय आरो पार्टिनिफ्राय जिखिनि हेफाजाब मदद मोननांगौ जोंनि पार्टि वार्कारफोरनि जिखिनि मदद मोननांगौ बे गासैखौबो मोनदों आरो आसा खालामदों जे बेफोर गासैबो पार्टि इउपिपिएलनि सापर्ट रायजो राजानि सापर्ट आरो बिजेपि वार्कार भटार्सफोरनि जिखिनि सापर्ट बे गासैखौ मोननानै देरहागोन खातानि देरहागोन आरो जोंनि दैदेनगिरिफ्रा जिखिनि साननानै बिजाथि हिसाबै आंखौ जास्ट एमएलए जायोबाथ' डेपुटि स्पिकारखौ एंगारनायनि बाथ्रा गैया खिन्थु जुदि बेनिखाय मोजां आसाम सरकार निस्सय डेपुटि चिफ हगारनो गोनां जागोन रिजाइन होनो गोनां गैथ'आ मोनखांनानै पजिसन मोनहैयो बेखौ रिजाइन होनाय होयो बर'नि गेजेराव साननानै लानाय जादोंमोन आं रिजाइन होनो गोनां जायोब्ला उदालगुरि जिल्लानि सोरबा सासेखौबो डेपुटि बेबस्थाखौ जों खालामगोन गुबुन गुबुन धोरोम आरो रावा सोलायो दानि जिथु थासारि गावनि थांनाय जि मोनसे सिनायथि जिखिनि मोनसे गावनि हारिनि जि मोनसे गुबै सिनायथि जे थासारि बर' आरो अनाबर गासैबो ज' जानानै दा बेनिखायनो थांना थानायनि मोनसे परिबेख जानो हागौ बे समाव गोदान आफाद खुलिनानै मोनसे दावराव दावसि लाबोनो नागिरनाय गिबि आरो गुदि गासैबो धोरोमब्लाबो आरो बे दैदेनगिरिफोरनि मोनसे जोंनि बर' रायजो राजाया नैबे बिसायख'थि सोरखार सिगे सगै देरहानो हागौ नामा बेबायदि सिन्ताधाराजों माखासे समाज बिरोधी पलिटिसियानफ्रासो इन्स्टिगेसन खालामनानै बेखौ नादों होननानै जों अनुमान खालामनो हायो बे संगठनखौ दुलाराय रायजो राजाफ्रा रावबो नाजावा रावबो गनाया आरो बेनिखायनो बेबायदि जायफ्रा दादों बिथांमोना समाजाव बेमेजालि लाबोफिननो नागिरनाय नाजानाय बेखौ गासैबो दा सरकारा बिथांमोननि जथेस्थ स्ट्रं एक्सन लानानै বিভিন্ন एरियाफ्राव बायदिसिना खालामदों दिनै बर'फोरनि गेजेराव आरो मोनसे दावराव दावसि लाबोनो टेनसन लाबोनो जों रावबो नाजानो हाया गासैबो रायजोफ्रानो एखे मुखायनो गरिहना होनायनि सोंखारिनो प्रयजन दं दा जायफ्रा बिजेपि लांदों होनना बुंदों बिथांमोना 5 बोसोर बिजेपि मा बुङो साबसिन खालामनो नाजानाय बिजेपिजों लोगो जानानै बे जोंनि हाबाफारिया
जायगा जायगा सहैयाखै बिसोरबो सहैनो बिजेपिजों सहैनायखौ जोङो नुनो मोनाखै 5 बोसोर आसाम दा बेनिखायनो मानगोनां आरो दिल्लीयावबो बाथौसा लोगोसे दंमोन दिनै बिबानगिरि बिथांमोननि दाय मावनाया जोङो जायगा जायगा गोरोन्थियाव दाय गैया जाय जायगायाव दासिमबो सोलायाखै मानसिफ्रा माबाफोर गोरोन्थि दाय जाय जायगायावबो गावनायनि दिनै जों गोजोनखौ मोननो थाखाय बर' जातिनि गुबुननि जिउखौ जों 2002 मायथाइनि बेबायदि ओनसोलफोराव थांनानै जोंनि जि फोसाबनायनि जि हाबाफारि लानानै बे हाबाफारिखौ जोङो लानांगौ मानोना सेन्ट्रेल गभर्नमेन्ट आं गोलाव बुंनो नागिराखै आसाम गभर्नमेन्टआबो मानगोनां बिजेपिनि बाथौसा नेतृत्वआव सोलिदों नोंथांमोन बेनिखायनो बे मोननै सरकारजों आथिखालाव गोरोबलायनाय खामानि मावाबा बिटिआर सुक्तिखौ मावफुंनो हानाय नङा इमप्लिमेन्ट खालामनो हानाय नङा बेनिखायनो जोंनि ओनसोलनि जौगानायनि थाखाय बिटिआर सुक्तिखौ इमप्लिमेन्ट खालामनानै जों इउपिपिआ बिजेपिजों लोगो जानानै इलेक्सन गेलेनाय आरो सरकार सालायनाय गोनां जादों आरो बियो जातिखौ फाननाय बा बिक्रि जानाय गैया मात्र जोंनो जौगानाय नांगौ आरो बिटिआर सुक्तिखौ इमप्लिमेन्ट खालामनांगौ बे बाथौआ बर' हारिनि बर' माहारिनि मोनसे गोजामसिन मोनसे धोरोम बे गोजामसिन मोनसे धोरोम आरो बे गोजामसिन धोरोमखौनो लानानै बर' हारिया गोदोनिफ्रायनो फैबाय थादों नाथाय गेजेर ससेयाव गुबुन गुबुन धोरोमनि नारसिननाय आरो जोंनि बे बाथौ धोरोमनि एसे जिखिनि माने फोसाबजायै जिखिनि माखासे राहाफोर बेफोरबायदि जाहोननि थाखायनो गेजेर समाव माने जि मोनसे धोरोमारि जि फोथायनाय बे फोथायनाया एसे खम जालांदोंमोन नाथाय आथिखालाव बेनि जिखिनि फोसाबनाय महर बे फोसाबनाय महरा जौगाबाय थानायनि थाखाय बेनि जि मोनसे फोथायनाय बे फोथायनाया बारायनायनिफ्राय बारायगासिनो दोङो आरो आङो नैबेखौनो बुङो बे आथिखाला बिगियाननि मुगा आरो बे बिगियाननि मुगायाव मोनफ्रोमबो धोरोमा मोनफा मोनफा बिगियाननि फोथायथि बिगियाननि मोनसे जि मोनसे फोथायनाय आरो बेनि जि मोनसे प्रुफ होननानै बुङो बे माखासे जिनिसखौ लानानै आवगायलांनांगोन अब्लानियासो आथिखालाव बे जि माने बिगियाननि मुगा बे बिगियाननि मुगायाव धोरोमाबो थांनानै थानो हागोन नङाब्ला जुदि बेवहाय जेबो जुदि बिगियाननि जुदि फोरमान गैयै बा बिगियाननि जेबो जुदि फोथायथि थायाब्ला बे धोरोमा आथिखालाव जि मोनसे ग्लबेलाइजेसन होननानै बुंनाय जादों आथिखालखौ बेयो बिगियाननि मुगा बुंनाय जादों बेवहाय माने मा होननानै बुंदों थांनानै थानाया एसे गोब्राब जागोन दिनै दुलाराय बाथौ गौथुमनि 13थि जि बोसोरसालिया जथुम्मा बे कुमारिकाटानि जामगुरियाव जादों दा बेवहाय फैनानै आङो मोनदांदों आं बेखौ जोबोद गोजोननाय मोनदों आरो फैबाय थानाय समाव थारैनो दुलाराय बाथौ गौथुमा बिगियान आरो धोरोम बे मोननैखौबो लोगोसेयैनो जौगाहोनायनि जि मोनसे थांखि बे थांखिजों बिथांमोना दावगाबोदों आरो थारैनो जि मोनसे बाथौ धोरोम बे बाथौ धोरोमा गुदि बर'नि बाथौ धोरोम गुदि बर'नि धोरोम हिसाबैनो बेयो थागोनखौ जोङो नुनो मोनदों दा बेवहाय जिखिनि बेवहाय बिटिआर गोरोबथानि गेजेरजों जे बाथौ रिसार्च सेन्टार बे जायगायावनो बाथौ धोरोम रिसार्च सेन्टार नैबे कुमारिकाटानि जामुगुरियावनो बेखौ गायसननायनि थाखाय थिग खालामदों नाथाय बे जि मावफुंनायनि जिखिनि सम बेयो 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव बे गोरोबथाया जादों आरो बेवहाय माखासे दफाफोरखौ मावफुंनायनि थाखाय नैबे मोनसे दफा बे एसे उन जानानै थादों आरोबाव मोनसेया जाहैबाय मा नैबे आथिखालाव जि आसाम बिधान सभानि 2021 मायथाइनि जि आसाम बिधान सभानि बिसायख'थि बे बिसायख'थिनि माखासे बिसायख'थिनि जि एमसिसि बे एमसिसिआ नांना थानायनि थाखायबो बेवहाय जिखिनि जौगालु हाबाफारि बे जौगालु हाबाफारिनिफ्राय गासैबो गभर्नमेन्ट मिशनारिया गोजानाव थानांगौ जादों नङाब्ला बेनि जि मोनसे बेवहाय जि गोरोबथायाव फैफानाय जि मोनसे बाथौ रिसार्च सेन्टार बे रिसार्च सेन्टारनि खामानिया जौगानायनि जि मोनसे थासारि बे थासारियाव बेयो फैगौमोन बेवहायथ' बेनि थाखाय जि मोनसे बाथौ धोरोमखौ जौगाहोनायनि थाखाय बेवहाय जिखिनि माने
जिखिनि एक्टिभिटिसफोर जागोन बे एक्टिभिटिसखौ माने बाथौ धोरोम जौगाहोनायनि थाखाय जि मोनसे माने जिखिनि मदद बे मददखौ थारैनो मोनगोन आरो बाथौ धोरोमल' नङा दे बेवहाय गोबां धोरोमारि गोबां रावारि सुबुंफोर थायो दा बिथांमोननि जिखिनि धोरोम बे धोरोमखौबो जौगाहोनायनि थाखाय नैबे बिटिआर खुंथाया थारैनो बेनि सायाव नोजोर आरो जिखिनि माने थांखि बेखौ लागोन ना बेथ' नोङो मा होननानै बुंदों बे गौथुमारि बाथ्रा जागोन बेवहाय गौथुमा बाथौ गौथुमा माखासे माने बेवहाय मा होननानै बुंदों इनिसियेटिभफोर लागोन आरो जाय इनिसियेटिभनि गेजेरजों बे मोनसे हाबाफारिखौ माने माबानानै दोननो हायो होबथानानै दोननो हायो बा बारस्लायनायनिफ्राय बेखौ होबथानानै दोननो हायो बेयो थारैनो बे गौथुमा बेनि सायाव नोजोर होगोन दिनै दुलाराय बाथौ गौथुमा फैयै 3 बोसोरारि 13थि जथुम्मा खुंनो हानाय बैसोआव सफैबाय माने 39 बोसोर जाबाय बे 39 बोसोराव दुलाराय बाथौ गौथुमा नैबे बाराजा बाथौ आश्रमाव मार्च दान 2021 मायथाइनि मार्च दाननि 20 आरो 21 खालारखौ जोङो 13थि जथुम्मा खुंनो लाहार फाहार खालामदों बेवहाय दुलाराय बाथौ गौथुमनि सिङाव थानाय 27 जिल्लानिफ्राय बयखौबो हांख्रायहरनाय जादों थान्दैफोरखौ 27 जिल्लानि थान्दै बिथांमोनहा दिनै बेवहाय बाहागो लाफैनानै बे जथुम्मानि हाबाफारिखौ मोजाङै मोजां हेफाजाब होगोन होननानै जों आसा खालामदों दा थान्दैफ्रा फैगासिनो दङ आरो बे 13थि जथुम्मायाव जोङो दुलाराय बाथौ गौथुमा बर' हारिनि आसार खान्थिनि गोनांथार बिजाब कास्टमारि ल' होननानै बुङो बे बिजाबखौ जों बेवहाय दिनै पास खालामगोन आरो बिनिफ्राय दुलाराय बाथौ गौथुमखौ गोख्रों महरै दैदेननो थाखाय बाथौ गौथुमनि संबिजिरखौबो जों बेवहाय पास खालामगोन आरो बेनिफ्राय बिटिआर सुक्तियाव फैफानाय बर' हारिनि बयनिख्रुइ देरसिन मोनसे सम्पति होननानै बुंनांगोन बाथौ हारिमुफुरि आरो खेराइसालि बे जिथु सुक्तियाव फैफानाय बे मोननै फसंथानखौ गायसंनायनि गासैबो लाहार फाहारखौ जों बेवहाय सावरायगोन नैबे एमएलए इलेक्सननि उनावनो जोङो कुमारिघाटानि बगाजुलियाव जानो गोनां बाथौ हारिमुफुरि आरो भेरगावआव जानो गोनां खेराइसालिखौ नैबे इलेक्सननि उनावनो जों बेखेवनानै मोजाङै मोजां मावफुंनो थाखाय लाहार फाहार खालामनो थाखाय बेवहाय थांखि लागोन आरो बे गोथार थांखिखौ लानानै नैबे दुलाराय बाथौ गौथुमनि 13थि जथुम्माखौ जोङो लाहार फाहार खालामदों आरो उनहालागै बर' जाथिनि बे बाथौ धोरोमखौ मुलुगजोंसार खालामनो थाखाय मा हाबाफारि लाबा मा खायदा कौशलजों जों आवगायलांनांगोन बेफोर गासै बाथ्राखौ जोङो नैबे 13थि जथुम्मानि थान्दै मेलाव सावरायनाय जागोन बाथौ धोरोमा बर' हारिनि बयनिख्रुइ बिखा बिख्लो होननानै बुंनांगोन बर'नि धोरोम होनना बुंबा बाथौआनो नाथाय आइथो फिथो मुगानिफ्रायनो बे बाथौ धोरोमा बर' हारिनि धोरोम हिसाबै फैसेयावबो बर' हारिखौ गेजेर ससेयाव जेब्ला बर'नि राजा महाराजाफ्रा जेब्ला थैजोबलाङो जेब्ला सिलिंखार जालाङो अब्ला बर' हारिनि बे जौगानायखौ गुबुन हारिया मोहेर दावहेर नायनानै गुबुन गावबागाव धोरोमाव बेखौ दिक्षा होनानै जोंनि धोरोमनि मानसिफोरखौ लेथेर फेथेर खालामदोंमोन नाथाय मिरु जिरुयैबाबो बाथौ धोरोमा दिनैसिम गोख्रोङै दङ आरो जों बे बाथौ धोरोमखौ मुलुगाव बयनिख्रुइ गोजामसिन आरो सुबुंनि धोरोम बे बाथ्राखौ जोङो रायजोनि गेजेराव मुलुग संसारनि गेजेराव गायसननो थाखाय जों साखाफारा जादों आरो बे बाथौ धोरोमा मालाबाबो गोदो गेजेर ससे जामब्रिनानै दंमोनब्लाबो माब्लाबाबो बे धोरोमखौ जों जामब्रिनानै थानो होआ आरो बे जेब्लाबो गोजौ थाखोआव दावगाबाय थागोन बाथौ धोरोमावल' नङा गावस्रानाया गावबागाव गुबुन धोरोमावबो गावस्रानाय दङ बे
जों बाथौ धोरोमावल' साननानै लानो हागौ मानसिफ्रा, नाथाय बाथौ धोरोमावल' गावस्रानाय गैया। संकरिफ्राबो गावस्रानाय दं। खृष्टान धोरोमावथ' 256टा ग्रुप दं। इस्लाम धोरोमावबो मोननै दं। इस्लाम धोरोमावबो मोननै गावस्रानाय दं। बाथौ धोरोमाव दिनै जोंनि माखासे गावनि बाथ्राफोरखौ गायसंनो थाखाय सोरबा बुलिखौ गायसंनो सानदों, सोरबा खोरोम बाथौ, सोरबा जांख्राव बाथौ, सोरबा माइनाव बाथौ, बायदिसिना बाथौ बिदि